सोरबा मालाबा बिदि बुंबाथाय होद हिनजावखौ गारथ'दोलै नोङो लानांला न'आव थिनहरफिनदो होमबाबो थिनहरफिनलायबावगोनसोदां नुराबा अभी मजा आएगा ना भिड़ो दाय नुबाय दा मोजांनो देन्जार बुरजालै सयथिबो लोगोफोर दिनै बोथोरा माने बिराद गुसु आरोना ओमफ्राय खुवाबो खुदों नै बिथिं नायनो हागोन नै खुवायानो खुवा ओइथिं एसे खमायबावबायसो दा माने आङो लबार आथा खांफैदों आरोना बारियाव नै एसे जाहांबाय बाल्थिंसे जाथ'वाखै नै भर्ति भर्ति गखादों हायाव गोग्लैलायबावबायसो जागायफैलायबाय खामानियाव होनलायदों माराम राम बिथाङा खर' सानानै उन्दुनांबाय थिगसे जोंखौ गारि गारि नालाय हिनजावखौबो फिसाखौबो जेबो फात्ता लायाब्रा बियो जै जिमाव थांबाय ओमफ्राय चिकेन पक'रा मम' माबा एग रल 2 रल 3 रल जाखुमायबाय थायो बिनि थाखायनो खर' साजादों बियो बिराद अन्थाइ बिखाखा मानसिया हले अन्थाइ बिखाना थुलानि माबा गोजावनाय नोंना गोजावखायोबा थुलायानोखा नोंना गोसोआ सोरबा एसे माबा होनबाय फिउ सोरबा मालाबा बिदि बुंबाथाय होद हिनजावखौ गारथ'दोलै नोङो लानांला न'आव थिनहरफिनदो होमबाबो थिनहरफिनलायबावगोनसोदां नुराबा भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी थांनायाव गैयालै नांगौबा हौवाखौनो होथारबावगोनसो आं मिथिबाय जायफ्राफ्रानो बोलोफ्रानो गैथारा नै नारदमनोनो हाया ओरैबायदि खामानि थिननो हायो नङाबा हिनजावखौनो जेन नाङा बायदिसो खालामो खामानियाव बिराद बाहायनो हायो हौवाफ्रा थालायलायबावगोनसो नायलायलायबावदों बाहाय अर सायनो नागिरदों नै माने लबार आथाखौ उखुन्दैजों दुमनो नागिरदों आरो ना जाना जायाखैमोन नालाय बेहाय दं आरो होनबालाय बोखारनां खनसे नायनो सिङाव माबासो जानानै दं ओ माय गड सोरानो बेलाय गोदाना इसानि बे गोदाना इस्रामोन आरो बेयाव होनानैसो एसे जाबावबाय हनै ना हांगार जाजोबखायो मा बेहाय बेयाव बन सोनांगौ आरो ओंखायनो हाथ'बाय मैयायो साइकेल गंसे लाबोदों बिथाङा बनखौ आंजों रागा जोंजानानै फैजायाखै साला होमबालाय आंखौ मानो रायनांगौ नोङो आरो थांसै आङो आखाया माया मा जाया आपेल हट आंनो हट
Ha? Này, sẽ lịch hả? Câu gì? Cái khổ mà ra khổ à? Cái khổ le. Qua thằng xa này, bùm bùm này, bùm bùm thằng xe.